बिराद दुगा दुगि जादों जे आंखौ बाथौ फुजा खालामग्रा कमिटिनिफ्राय जे आंखौ बेयाव फैनो थाखाय आंनो खाबु होदों बिनि थाखाय बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय मोजां मोननायखौ बावग्रोबाय आरो जोंनि शिब बोराइ बाथौनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। दिनै बिथांखौ बे शिब बोराइ बाथौखौ जों सिनायनो रोंबाय, जोंनि बर' जाथिया सिनायनो रोंबाय, जोंनि धर्मआ बेनोमोन, जोंनि गुरुआ बेनोमोन, जोंनि इसोरा बेनोमोन होननानै जोंनि बर' जाथिया जे सिनायनो रोंबाय बिनि थाखायनो आं जोबोद गोजोननायखौ मोनदों। आरो बे बोराइ बाथौखौ खुलुमनायखौ सिस्टेमेटिक खालामनो हाबाय, दिनै फरमेटखौ मोजां खालामनो हाबाय, जायजों जोंनि गोरबोनिफ्राय माने खुलुमनायखौ जायनो बावनो हायो बे सिस्टेमखौ जोंनि समाजनो जाय आदि धर्म फोसावग्रा बिथांमोना जे नाजादों बे नाजानायनि जाउनाव दिनै जाफुंसारबाय। बेखायनो बिथांमोननि फारसेबो आंनि गोरबोनि साबायखर, आंनि धन्यबादखौ बे बिथांमोननो बावहरबाय। दा बिदिनो आरोबाव जोङो बयजोंबो मिथिजाथों, प्रिथिबियाव मिथिजाथों बाथौ धर्मआ माबायदि, दस्राफ्रा गाव गावनि धर्मखौ माने बेबायदि प्रसार खालामो, थिग बिदिनो जोंनाबो बाथौ धर्मनि गुरुफ्रा जाहाथे मुलुगाव प्रसार खालामनायनि गोहोखौ मोनो, बोलोखौ मोनो, बिनि थाखाय माने जोङो नाजानांगोन आरो खाबुखौ होनांगोन। बेखौनो आं बुंनानै आङो माने इसोरनियाव भरसा खालामबाय आरो रायजो राजानि गेजेराव बाथौनि गेजेरजों जों जाहाथे इउनाइटेड जानो हायो। जों जाहाथे बाथौ धोरोमनि शिष्य, जोंनि समाजा बाथौ सिबिग्रा मोनसे समाज, बेनि गेजेरजोंनो जों जाहाथे माने खौसे जानो हायो। बिनि थाखायनो आं इसोरनि खाथियाव आर'ज खालामनानै बयखौबो ज' जानो थाखाय आं खावलायो। गुदि धोरोम एकदम बे नंथारगौ। आं गिबियावनो होनो बे जोंनि गुदि धोरोम, बेजोंनो जों मिथिजायो। खारन बर'हा जेबो गैयामोन सिगाङाव, जोङो बिफां गिदिर गिदिरखौ इसोर दं होनो, दैमा गिदिरखौ इसोर दं होननानै जों खुलुमोमोन। खिन्थु उनाव थाङै थाङै नुबाय दा बिनि बिगोमायाथ' माने शिब बोराइ बाथौआनो। गतिके शिब बोराइ बाथौखौ जों खुलुमनांगौ, बेखौ जोंनि माने आदि सुबुंफोरा जोंनो बेखौ फोरमायनानै गालांबाय, परिसय होनानै गालांबाय। बेखायनो बिथांमोननि जे नाजानाय बे दिनै जाफुंसारबाय होननानै आं सानो। बाथौ धोरोम आर'ज खालामनायनि गेजेरजों गोबां बर'नि हारिमु जेरै खाम, सिफुं, सेरजा बायदि औ, बे गासिबो बेजों फैदों, बेनि गेजेरजों फैदों। बिटिआर सरकारनि बानजायनायाव सिगां बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो बिटिआरनि गाहाय राजथावनि गोजोननि नोगोर क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि हाबाफारिजों खुंनो लादों थामथि क'क्राझार लिटारारि फेस्टिभेलखौ। सिगां बोसोरफोरनि बायदिनो बे खेबावबो हादरनि गुबुन गुबुन रायजोफोरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि खन्थाइगिरि थुनलाइगिरिफोरजों लोगोसे गुबुन बायजो हादरफोरनिफ्रायबो गोबां मुंदांखा लिरगिरि, थुनलाइगिरि, सोलोंथाइगिरिफ्रा बाहागो लाफैगोन। थुनलाइ मुलुगखौ दावगाहोनो हादरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि राव थुनलाइखौ सोराङाव लाबोनो मुलुगनाङै थुनलाइगिरिफोरनि गेजेराव लोगो हमलायनाय खाबुनि गेजेरजों गाव गावनि राव थुनलाइनि सोमोन्दै मिथिहोलायनाय, रायलायलायनाय आरो सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायनि मोनसे जौसां खालामनानै होनायजों लोगोसे गोजोन, अनलायनाय, गोरोबलायनाय, फोथायलायनायनि मोन्थोरखौ लानानै खुंनो लानाय बे थामथि थुनलाइयारि फोरबोआव बाहागो लाफैनो हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो बयखौबो खावलायदों खुंफुं आफादा।